बारानोथ' खावसेल' ने फैगोन बादिनि लखबनानै गैया ओमफ्राय बाराबो नै बावसो सोनानै थाखादों जों बिमा फिसा नैबे खनसेयावहाय मालाय बाहेरायावसो ओंखारनानै थाबोदों नाथाय नङा बे बेरा दंजोबोमोन ना बेराया ओरै हैबायना बेबो ओरैसो होग्रोमजोब्बाय ओमफ्राय बिमा फिसा सोनारनानै थानाय बादिल' थाहैबाय बा पस्ट बादिल' फिसानो फिसा जानानै थाहैबाय आरोखि बहाय ओंखारनोबो हाला हाबनोबो हाला बे थसेयावल' आयौ जावखुदो बे खुन्थिया गिदिरखायसो बासिबायना खुन्थिया गिदिर नङाबाथ' गैला लांदांना बारा बुरजा नांनो आयौ मा जानांगौ जाखोलै बेफोरो न'जों गोलैयोमोनबा थ' गिदिर दंफां